हेलो लोगोफोर, बरायबाय नोंथांखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअजों। लोगोफोर, दिनै आं नोंथांनो फेसबुकनिफ्राय जों भिडिअखौ माबोरै डाउनलड खालामनो हायो बेनि सोमोन्दै भिडिअ लानानै फैदों। नोंथाङा जुदि दिनैनि टपिकखौ इम्परटेन्ट मोनदोंब्ला भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांदो आरो जोंजों लोगोसे थौफादो। बिदिबा लोगोफोर, जों गोबाव खालामालासिनो फेसबुकनिफ्राय जों भिडिअखौ माबोरैहाय डाउनलड खालामनो हायो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो भिडिअजों फोरमायलांसै। गिबियावनो जोङो फेसबुक एप्सखौ ओपन खालामगोन आरो भिडिअ सेलेक्ट खालामगोन। भिडिअ नागिरनोसै जोङो। दा फाइनालि जों नैबे भिडिअखौ सेलेक्ट खालामबाय। बे भिडिअखौ डाउनलड खालामनो थाखाय जोङो गोजौआव होनाय 3 डट्सआव क्लिक खालामगोन। गोजौआव होनाय 3 डट्सआव क्लिक खालामबा जोंहा नैबादि इन्टारफेस नुजागोन आरो कपि लिंकआव जों क्लिक खालामनानै हम पेजाव फैगोन। दायो जोङो क्रोम एबा गुगोल सार्च बाराव थांनानै फेसबुक भिडिअ डाउनलडार टाइप खालामगोन। नै लोगोफोर, फेसबुक टाइप खालामनाय लोगो लोगो फेसबुक भिडिअ डाउनलडार गाहायाव नुजाखाबायानो। जों बेयाव क्लिक खालामबाय। क्लिक खालामनाय लोगो लोगो जोङो सबसे गोजौसिनाव क्लिक खालामगोन। सबसे गोजौसिननि वेब पेजाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा नैबादि इन्टारफेस नुजाबाय। जोङो फेसबुकआव जोङो पेस्ट खालामनानै लिंकखौ पेस्ट खालामबाय आरो डाउनलडाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा नैबेबादि नुजाथिबाय। नै जोंहा भिडिअआ श' जाबायानो। दायो जोङो डाउनलड अपसनाव फैनानै डाउनलड खालामनो हासिगोन। बेवहाय दङ मोननै अपसन, डाउनलड भिडिअ इन नर्मेल क्वालिटि, डाउनलड भिडिअ इन HD क्वालिटि। जोङो नर्मेल आरो HD मोननै क्वालिटियाव डाउनलड खालामनो हायो। समा जोबोद खम आरो जोंहा नेटनि प्रब्लेम, बेखायनो आं नोंथांमोननो नर्मेल क्वालिटियावनो भिडिअखौ डाउनलड खालामनानै दिन्थिनोसै। आं दायो डाउनलड भिडिअ इन नर्मेल क्वालिटियाव क्लिक खालामबाय। लोगो लोगो डाउनलडिं फाइल ओंखारबाय। दा जोङो बेयाव थुनानै नायोब्ला जोङो डाउनलडिं जानायखौ नुसिगोन। नै जोंहा डाउनलडिं जागासिनो दङ। नै बावथारला, कमप्लिट जाथारनोसैयानो। कमप्लिट जाबायानो। दायो जोङो एलबाम एबा गेलारियाव थांनानै भिडिअखौ नायहैनो हासिगोन। नोंथांमोननो आङो एलबामाव थांनानै भिडिअखौ दिन्थिसिगोन। एलबामखौ जोङो अपेन खालामनानै अल फट'सआव क्लिक खालामबाय। अल फट'सआव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा नैबेबादि नुजाथिबाय। जोङो दायो भिडिअआ श' जानाय लोगो लोगो भिडिअआव जों क्लिक खालामनानै नोंथांमोननो दिन्थिबाय। नुबायना लोगोफोर, जों बिराद सिम्पल प्रसेसजोंनो फेसबुकनिफ्राय जों भिडिअखौ डाउनलड खालामनो हायो जोंनि गेलारि एबा एलबामनि थाखाय। आं नोंथांमोननो भिडिअखौ सिम्पलैनो डाउनलड खालामनानै दिन्थिबाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ इम्परटेन्ट मोनबायब्ला अन्नानै आंनि भिडिअखौ लाइक खालामलांदो आरो नोंथाङा दिनैसो चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। थेंक इउ फर वाचिं, लाभ इउ अल, गुड बाय।